रायजोफोर आंजों लोगोसे दङ मुंख्लं जोंसार मुसाहारि बिफा आयं ओमफ्रायहाय गोबाङा माब्लाबा सोङो नालाय जोंसारमोननि केसा माब्रै जानानै दं एसेब्लाबो जों मिथिनानै लागोन बिनि सिगां आं फंनैसो बुंनो गोसो जायो बे जाहैबाय बुंनो गोसो गैयामोन अब्लाबो मानाव गेदेर दिपेन बर' सारखौ जोङो जुबिननि बेलायाव मोनसे भिडिअ होनाय नुदों जुबिन दा এই ক্ষেত্ৰত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই বিশেষ আমি পদক্ষেপ লোৱাৰ কথা অলৰেডি जों जुबिननि एगेन्स्ट बा माबा मोनसे जेबो साननाय गैया बयहाबो मोनथाय दं बिथांनि जास्टिसनि थाखाय माखासे माने खोथा बुंनाय जों नुनो मोनदों दिपेन बर' सारमोनखौ दानिसो नोंथांमोना भिडिअखौ ससे नुलांबाय थिग बेबायदिनो बर'नि अलखद समावबो बिथां सारमोना जोंसार जनकमोन गावथारजानाय आरो बै दिग्लि साइडजों फरेस्टजों एनकाउन्टार खालामजानाय बैफोर समावबो बेफोरबायदि बुंनायमोनब्ला माबा मोनसे दिनैनि समाव केसफ्रा स्ट्रं एक्शन जागौमोनदां होननानै आंनाव साननाय फैदों जिहेतु दा आंजों दङ जोंसारनि बिफा आदा जोंसारनि आयं केसा बोरै जानानै दं आयं दायो केसाथ' दासिमावथ' जेबोआनो जायाखै जेबो जायाखै ना जेबो जायाखै दाख्लैसो जों 16 तारिखआव थांदों औ दा बावहाय गोदान स्टेटमेन्टसो लाफिनदों आरोखि थ' जों आसा खालामो माने केसा मोजाङै आवगायलांफिनगोन जास्टिसखौ जुदि जोंनि बर'नि लिडारफ्रा गुबुन जाथियाव गोलैनाय जों बयबो मानियो एप्रिशिएट खालामो रेसपेक्ट होयो अब्लाबो जुबिन बायदिनि थाखायबो बर'फ्राबो जुदि जास्टिस बिनो हायोब्ला बर'नि जाय एनकाउन्टार खालामजानाय बैफोरनि थाखायबो जोंनि बर' लिडारफ्रा जास्टिसखौ बिनो हानांगोन मानो हाया नैबे मोनसे गेदेर सोंलु फैयो नङा होमबा दिनैनि दिनाव जों नैबे भिडिअखौ एसे बुंज्रांदों सोरनिबा थाखाय दाय गोनां जागोन मानो होनोब्ला नोंथांमोना आं दाख्लैबो मोनसे खोथा बुंदोंमोन क'क्राझार एरियायावबो सानैसो जों लोगो मोननाय दङ एसे प्रमद बर' सारनि एगेन्स्ट बुं रागायानो बे दखानावबो फैला बियो रायलायलाबो रावजोंबो बेबायदिबो मानसि दं थिग बेबायदिनो हाग्रामा सारनियावबो हाग्रामा सारखौ माबा मोनसे बुंबाथाय नोंनि एगेन्स्टखासै बियो नैबेफोरबायदि दं माने बयहाबो गावबागाव मोजां मोननाय माखासे स्पेसियेल मानसिफोर थायो मोनबाय बारबाय जों थ' लोगो मोनलांबावगोन जों मोनसे जायगायाव फैदों दायो सारमोनादि दिनैनि दिनाव नैबे सारबारि गामिनि नैबे न'खराव फैदों दा मानि थाखाय फैदोंमोन जेनेबा बेखौ एसे फोरमायनानै होब्ला जोङो दा झारबारि गामि खाथि बे गियानपुर गामि बे गियानपुर गामियाव जों फैदों आंजों लोगो दंफायो जोंहा नैबे जोंसार बिफा बेनि फिसाला जोंसारखौबो पुलिसफ्रा गावथारदों 2020 आव गावथारदों दा दंफैयो ओमफ्राय आं दा दंफैयो नैबे गियानपुराव फैनाया जाहैबाय नैबे हेमन्त नार्जारि बिसि बे अनजुलि नार्जारि दा बिनि फिसायखौ 2023 17 अक्ट'बराव माने बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि NGO सार्भिस प्रभाइडार बिनि मानसिफ्रा फुङाव माने फरेस्ट डिपार्टमेन्ट राइफलजों गावदों दा दायाथ' जेबो नङामोन बियो IOI नि न' मोनदोंमोन बे IOI नि न' मोननायखाय बेखौ लुनो थाखाय बियो थुख्रासे साइकेलाव दंफां लायदों आरो बे दंफां लायनायावबो बियो सार्भिस प्रभाइडारफोरनि पारमिसन लाखादों दा पारमिसन लानानै लायनो थांदों ओमफ्राय लाबोनाय समाव खिन्थु बे ससे लामायाव बेखौ बेंनानै सार्भिस प्रभाइडार मानसिया फरेस्ट डिपार्टमेन्टनि राइफलजोंनो गावदों बे खर' थुनानै गावदों आरोखि दा खर' थुनानै गावनाय मानसिया जायगायाव स्पट जादों मेलेम बारग'लायनाय एखेबारे खोब दुखुनांथाव दा हेमन्त नार्जारि अन्थाव बाथाव संसार जाफुनाय बैसोआनो जायाखै 35 बोसोर नङा होमबा 35 बोसोर ओमफ्राय हेमन्त नार्जारिया 38 बोसोरमोन दा बिनि सायाव खुनु एक्सनबो जायाखिसै जेबो आंबो फैनानै बै समाव खबर लाफैदोंमोन जोङो माबा मोनसे बिनि सायाव माने न्याय मोनसे मोननो हायो नामा होननानै केस होनो मानो जों फैदोंमोन दा जोङो खोब मोजाङै रायलायदों मोजाङैनो जों खबर लादों खिन्थु बै समाव एथ' दुखुनांथाव जे जोंनि गेजेराव पार्टि लालायनानै UPPL BPF ओमफ्राय एबसु नान एबसु
बेबायदि माने फारागजों माने बेयाव फैब्लानो बाहेरानि मानसिफ्रा बिराद दाय जायो आरोखि दा जेनेबा जोंहाथ' खुनु पार्टिजों खोथा गैया ना जों इउपिपिएल ना जों बिपिएफ ना जों एबसु ना सोरबा जों जाथिनि न्यायखौ लानानै जों फैयो नागिरो आरो जों एसे सहाय होनो हायो खोमा जोंखौ नागिरो दा खिन्थु जेब्ला जों बेयाव फैयो जोंखौ बे समाव इउपिपिएलनि मानसिफोर एबसुनि सेंग्राफ्रा जोंखौ माने फैनायखौ मोजां मोनाखिसै आरोखि मानो फैदों बेयाव फैथाराखै आरो बेबायदि सुखु दुखु जों रायलायथ्रा बे ओमफ्राय बे समाव जों केस होनो नागिरब्लाबो हयथ' जों केस होबा जों गुदिनिफ्राय जोबजासिम जों नांगौमोन खिन्थु बेखौ लानानै जोंहा माने अनजुलि नार्जारिखौ लानानै केस हैबाय दा बे केसआबो गुरुत्त'यै जाबाय दा केसआ जुदि मोजां जानायमोनब्ला बे केसखौ नांनायमोनब्ला हयथ' कर्टआनो अर्डार होगौमोन जे जिथु अननाय भाबै इलिगेल भाबै गावथारनाय खारे कर्टआनो अर्डार होगौमोन जाय गावग्रा बिसोरखौ एरेस्ट खालामथारगौमोन आरो जाय गावनि अर्डार होदोंमोन बिसोर पानिशमेन्ट मोनगौमोन दा जेनेबा फेरेंगानि डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टआ दा फेरेंगा इएमआबो माने दिगदार जागौमोन बेबो बिनि सायावबो इनकुवारि जागौमोन बे लेभेलसिम थांगौमोन बेयाव पानिशमेन्ट मोनगौमोन बिदि फरेस्ट अफिसारफ्रा माने पानिशमेन्ट मोनगौमोन दा उनाव बिसार जायोब्ला हयथ' बिनि नैबे अनजुलिनि जायगानि माबा न्याय बे मोनगौमन हयथ' गभर्नमेन्टआ अर्डार होगौमोन साफिसियेन्ट जाहाथे माने एक्सट्रिसिया बेनो हरो आरोखि थांनानै थानाय राहा खालामनो हायो साख्रिबो होनाय मानाय बायदिसिना बे गभर्नमेन्टनि बे कर्टनि अर्डारजोंनो गभर्नमेन्टनो अर्डार माने मोनसे बिथोन होगौमोन आरोखि दा जों बेखौ सानदोंमोन दा खिन्थु बेसिम जों फैनो हायाखिसै दा जों फैब्ला जोंखौ बोराबलायनाय मानाय बायदिसिना खामानि मावनो स्कप होआखै दा बेयाव दा खोब खस्थ' जाबाय दुखु गोनां जाबाय फिसा सानै बे समाव अनथावथाव दंमोन दा क्लास 8आव फरायो बिनि फिसा सासेया कस्तुरबा बालिका बिद्यालय बै माबायाव आरोखि पाटगावआव बेयो जाहैबाय हिरा नार्जारि क्लास 8आव फरायो